Good morning to all. सिखारनाया बावाखै आङो सिखारग्रोन मोना मबाइलाव आङो टाच खालामदोंमोन जे मैया आङो जाय भिडिअखौ होदों जे दिनै नैबे माइबं नोगोराव जानाय जे राकेश ब्रह्म आरो साइनि फाल ब्रह्मनि जे घटना बे घटनाखौ लानानै मैया जे भिडिअ खालामदोंमोन वान साइडेड जानानै आं खोथाखौ फुलफिल बुंजोबाखैबाबो आंना वान साइडेड जादों आरो माने नैबे फिसालानि जेबो भुल गैया नैबे बिसिनिल' भुल बेफोरबादि नाथाय मोनसे खोथाया क्लियार भुला जा दाजा बिदि बुथारनायसिम थांनो नाङा मानसि हिसाबै बयबो थांना थानो लुबैयो सोलायनायनि सुबिदाखौ होनांगौ आरो जाथ्राबा माबा मोनसे गोरोबथारलाबा माबा मोनसे लाइन आलादा डिभर्सफोर लानो हायो नाथाय बुथारनायसिमा गाज्रि रोखोमै रेकर्ड जायो गोबाङा बुंनो हागौ नैबेखौ बुथारनाया थिग जादों नैबेखौ लानाया भुल बेफोरबादि नाथाय बे नङा बुथारनायसिम बे बुस्थुआ जोबनायसिम फैनो नाङा दा दिनै मा नुनो मोनखो हौवायाबो न'नि बायह्रायाव गुबुन माने गोजानाव नङा न'नि बायह्रायाव गुबुन आइजोजों हाबा जाखानायबाबो सोमोन्दो लादों बे भिडिअ'आबो सोराङाव फैबाय बेथ' AI नङा रियेल आरो सोरबा सोरबा मिन्थिनायफ्रा बुंदों बे बिसिया उन्दै जोनोम होखांनानै देहा उसुख समाव गुबुन आइजोजों सोमोन्दो लादों होननानै बेसेबां सैथो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों नाथाय जोङो साननो गोनां बाथ्राया नैबेसो जोंनि गेजेराव बेफोरबादि मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ आरो दिनै ससियेल मिडियायावबो फ्राय बेफोरबायदिया बांसिननिफ्राय बांसिन गोसारबाय थायो दा जेब्ला मोनसे बुस्थुआ अभारै अधिक भाबै जुदि स्प्रेड होयो बेखौ मानसिफ्रा सिरियासलि लाया मोनसे कमन फिचार्स बादि वान अफ द कमन फिचार्स अफ ए पार्टिकुलार ससाइटि जेनेबा बेबादि सामथिं लाइक डेट साननो हागौ दा जेब्ला मोनसे सिरियास इस्युफोरखौ मोनसे वान अफ द पार्ट अफ द ससियेल एलिमेन्ट्स दा मेन ससियेल एलिमेन्ट्स बुंबाबो जाबाय समाजारि थादेरसानि मोनसे बाहागो बियो बेखौ जुदि मानसिफ्रा जुदि जेब्ला सिरियास सानला आं बे खोथाखौसो बुंगोन अब्ला दिनै बे बुस्थुखौ कमन साननो नागिरबायब्ला बे मोनसे ससाइटियाव बेबादि हाजार बार घटना जोनोम लागोन हाजार बार घटना जाबाय सोलिबाय थागोन आरो बेखौ होबथानो आवगायबोनाय नङा रावबो जिहेतु बेखौ सिरियासआनो सानला कमन सानबाय मानसिफोरनि गोसोआव दा बेफोरबादिसिम जोङो सानहोनायसिम जोङो होबथानानै एसेबाबो खमायहोनानै लिमिटआव दोननो हानांगौ होबथाजोबथ' खमायहोनांगौ दा बेफोर मा गिदिर गोलाव आरो ससियेल अर्गानाइजेसन्सफोरनाव थायो माखासे खोथा हय नोंगौ दानि जुगाव रावखौबो राव बुंनानै बुजायनानै जेबो लाहोनो हाया बुजायनोबो थांखाया रावबो नाथाय नैबे मोनसे खोथाखौ आङो स्ट्रं भाबै बिलिभ खालामो आरो फोथायो जे ओरैबायदि मोनसे खोथा गिदिर गोलावनिफ्राय जों खोनानो मोनोमोन 1 मिनिट केन चेन्ज युवर लाइफ मालाबाथ' मा 1 मिनिट 2 सेकेन्डआनो नोंनि जिबनखौ सोलायहोनो हायो मालाबा ओरैबायदि मोनसे खोथा नोंखौ सोलायहोगोन बुंनानै बबेबा मोनसे बुंनाया नोंनि गोसोआव नांनानै नोङो ओरैबायदि सोलायबोगोन बै नोंनि जिबननि मेनारखौ बेनो नोंखौ जिबनाव साक्सेसबो खालामनो हागौ साक्सेस माने क्रर थाखा आरजिबाय बेल' नङा जिबननि बे मेनारा दा बेखायनो जोङो मालाबा बुंनाय नाजानायफोरखौ गारनो नाङा एसे नलेजाव होनायफोरखौ जों गारनो नाङा हाजारखौ दाला बे नङा जे दानि जुगाव रावखौ बुजायनानै लाहोनो हाला बा बुजायबाबो लाला बुजायग्राबो गैला होननानै बुजायनायखौ बन्द' खालामनांगौ नाजानायखौ बन्द' खालामनांगौ जों सोरखौबा बुंनाय बुजायनायखौ बन्द' खालामनांगौ बे नङा मालाबा सेन्स जायो बबेबा खोथाखौ मोनफ्लाङोब्ला बयबो सेन्स जायो बे रोखोम खोथाखौ आं दिनैनि गेजेराव बुंबाय मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं जोबनायाव बै आसल घटनाया मा बेखौ सोरबा खोन्थाहरब्ला मोजां जागौ
दङ दंनाया फारनैथिंबो बिसिनावबो बुहुल बा फिसालानावबो बुहुल फिसाइनावबो थारमाने नाथाय आं बिमाखौ बुहुल बुङा रेसपेक्ट होयो आङो बिसिनावबो बुहुल थानो हागौ फिसाइनावबो बुहुल थानो हागौ आन्दोआव मा आं बेखौ दोनथ'बाय मैया जेखिनि फारसे खोथाखौल' बुंदोंमोन आङो बे नंजोबाबो जानो हागौ नै प्रुफआ ओंखारगासिनो ओंखारो बेनाबो मा सानो एन्डिङा मा जायो नेनोसै कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं।